Waiting here. Balakino Klumka, Jotono, Vicious Clay, and Boloram Diploma. Taglai 1 till Province, Udai 50 Tining, independent election, Luk Sovaning, some contest Klaitongo. Aun Bagani, Ogono, Taktai books on Kaniwo, Mrs. Tonai, J. Vicious Clay. Sang Udai 50 Charatil from Rajon Jara, Sini Songotondo, Angnon Taniwo, Mokasha Koimu, Johnson Taklayo, Je Sini Jubos Hongoton Tropteke Kasha, Sangoro, Luxoba contest Klaitumova, Hanyavis Kanije, April, New Historic, Jeta election Unganiva, Hajin Tango. Norok no Jotono Koyo, Taklayo, Je. Election বিশেষ ক্লাই ত্রিপুরা ওয়েস্ট আর 9টা পার্টি হেকবা 9 জন ক্যান্ডিডেট বাটাই দङ आरो चंगो दङ गाबोन बगै ताकलानि जे বিশেষ क्लाई चिनि इशू जे UDI 50 टिनि जे इशू टिप्रालेन जे चिनि বিশেষ क्लाई नांगौगो म टिप्रालेन नि दाबिनति जों बाथाय दङनि बगै ताकलायो जनर जतन साइमानो বিশেষ क्लाई जेता राजनीतिक बदल जे त्रिपुरा राज्यनि बीजेपी नि फासिंगो तिनिबो I50 प्लस त्रिपुरा मथा जयनंगै एकटा एलायंस जुथ सरकार चालुक दङ आरो विशेष क्लाई त्रिपुरालेन डिमान्ड नतै बरक ताकलायो कोन कन्टेस्ट खाया जस्ट बीजेपी नि थानिबो बरक याफारखा आउनि बागै सुदु जों त्रिपुरालेन नि दाबि नतै जों जखनते बासावै दङनिबा ननि थानिबो जत्त त्रिपुरा सारनि थानिबो आनि कोइमु नरक जे चिनि जे सिम्बल जे तै जों बाथाय दङ अबो हंकांकांकाय विशेष क्लाई जों अबनो बासि बहनो बा सोसै बहनो जों बा मनरे फल बहनो अंका ओ चिन्नवनो बोट रुवै नरक न जों न त्रिपुरालेनि कक सानानै बा चिनि पार्सेन्टेज जेता जों नाय दङनि अबनो जों जे ता क्लाई दङनो नरक जतनो बोट रुनानि बागा न कयो ताखौतै बुखुक जों ताइ विशेष क्लाई त्रिपुरालेन हामजानाय दङ नंगनो ओ जे चिन्नव जतनो मुतनारगै ताकलायो बोट रुनानि बागा न थाने कयो ओंखाय ताइ जतनो साइमानो जेता जों ताम खलायदों या थानाय गोबांमा बसर प्राय 2013 नि सिमि जों आन्दोलन खालामफिननायनि त्रिपुरालेन तै म त्रिपुरालेन सिमिना चिनि कायसा दाबि जेता चिन त्रिपुरा सरनि बागै कायसा जेता जों फियक जाकनाय आबाहाय एकटा दाबि ओ दाबिनो तै गोबांमा राजनीतिक बदल नखरका जों नुखा जे गोबांमा राजनीतिक बदल जेता कक रुबै जेता दिनै कुनो मुभमेन्ट करै कुनो आन्दोलन करै हयतो गोबांमा ओ इशुनो तै फाइबानो मरक नाना रकम इशुनो तै अनो लामाव हिमि थाङो हायकबा जे नेशनल पार्टी रनि यागो कलाय थाङो अनु बगा ननि थानि कयमुं अबो जे सुरुवात चिनि जों थानायो अनेक खलायका हायफोना जेता ताबो अबो चिनि बिसकां जेता स्पीड ब्रेकार अंगै जेता बासामानि अबना आगामी दिन जों ताइसा लायै गाहाम खाय साम खायमानन बगै नरनि थानि बां कयनो मसंगो नरक जत्तनो बिसिबो भोट गोबां खलाय जों पार्सेन्टेज फुनुदै जेतु त्रिपुरालेननि बागै जों ताइसा साम तानानि बगै एकटा सुजुग मानन बगै अब ननि थानि आनि खुलुमो ताइ ननि थानिबो आनि मेसेज तंनाय ताइ फाइदि ओ दिनो जत्तनो पाल खलायै नरक भोट रुनानि बगै आं कयथुं जे यां विशेष खलाय र 30 टा जेता कन्स्टिट्युएन्सी दं 30 टा कन्स्टिट्युएन्सी जेता एसेम्बलिनि और सिमलानि सिमि शान्ति बाजार पर्यन्त आं खाखायो चिनि UDI 50 हायगबा जारा गोबांमा मुभमेन्ट नखनाय बरक जोंबाय दङ बरनबा आं कयनाय नरक न म जे कन्स्टिट्युएन्सी जारा तंनाय र नरबो आगो फाइनायनि बागै गां तिनि आसा गोबांमा कक सागला बसकाङो चिनि तेबो गोबांमा जों प्रेस कन्फरेन्स खालायजाकनाय अंकाय अमसक सावैनो दिनैनि सिगनसो मेसेज न आं नंनो थानि याफरे आनि कोबनो पाइरखा जतनो